Moke distribution kehap distribution program blanket by yan distribution. Aboni sate sudu distribution ya. Chini knai morasli program to knai yo kwai pango keha program tor to abon boye chom chini pro rono knai program roko khanglai nai boye palasi awareness program kono. Bo program o chom chini Damega ex minister prime minister kono Sauro Payeno, Catalia Bazar, Boroji Rubaha, Chini Bureau, Line Hasso, Chini Party for me, before actively from some the Bro Tre Chumasako, or as special baby, the Jano South Matano, Lemon Boybisco, Chini Party strain Chumbarene, Amuchini represent. মানে সেন্ট্রালি হইতেও হোক যেমন তার চিনি দামে বা সনিমা লিডার হোক চিনি লিডার কাম কাম ও হইতেও হোক কোনো নাই বই কোনো রেসপন্সিবল হইতেও হোক বেনা কোনো পলিসি मतलब डिफरेंट पॉलिसी ऐसे ऑब्जर्वर हिसाबै आमनो एक्टिभिटी नबा आमखौनो माजे मध्य ब्राउ बेखौनाय दं सालाय दं आगामी दिनाव आं आसा खालामो चिनि ब एरियायाव ट्रेचों चिनि ब्रुनो एवार्ड केने जे चिनि थानसानि एवार्ड वन नॉर्थ ईस्ट जे चिनि पूरा इंटायर नॉर्थ ईस्ट नो जों स्ट्रॉंग खेनाय बाय चिनि जांनि साउथनि जे चिनि तिप्रासारनो जों ट्रे बरनो प चिनि एनकारेज किए ब्राउनो awareness किए through awareness के माध्यम में ब्राउनो ट्रे united केने unity तिबे नै बाय जों सामुतावनाय दं आसा खेव जों जे दिनैनि जे फाइमरनो नायो डिस्काउन्टआव हामनाय बर'फोरनो जों बर'नियाखौ जों एकमात्र आनसाथके सकिसु नाय बेलाय हामबाय दिनै जोङो काथलिया बाजाराव दिनै गायसा कुटुं टेचिनि कम्बल डिस्ट्रिबिउसन खायखा बाखा दिनै एडिसि तरफ থেকে बरमाबि गोबांमा दिनै गुरियाव खायखा दै सारा सारा दिनै खानाथिनि प्रग्राम बिराद गायसा खतर प्रग्राम दङ गय फाङो दिनै बबाग्रा फायनाय दिनै माइ गोनां बबाग्रा फायनाय आरो बाहायनो बराव बर' गोबांमा थांनाय आबनि प्रचार दै जोंमुखा स्पेशली साउथ दिपरानो बगै बेलाय खनसिन बां गाहाम दिनै बबाग्रा खुद बलि जे रेसपन्सिबिलिटी नाखा बहुत दायित्व नाखा ओ साउथ तीनटा सीट दङ 25 26 27 28 एडिसि बनब माने जोरदार खालायबो अरन्य प्रचार खायनाय महाराजा खुद बन दायित्व ना जा दै बोथोर सिनियर लिडार न ब साजगा जे तीनटा सीट दङ साउथ दिपराव आगामी 26 तारिख 26 वो दिनै इलेक्शन नांनाय एडिसि इलेक्शन आरो जों जेखौबो जों एप्लाइ खालायनाय आरो बागै जों दिनै गोबांमा रेसपन्स माखा बिसोरनि बुरैरक टेसिकारक गोबांमा माने तंथबखा माने बर' एक्साइटेड दंखा जे दिनै बर' खोना बाहायनो रोंदोंनाय बेसोरखौ दिनै खोना रेलि सिमिया जों शान्ति बाजाराव शान्ति बाजाराव जों गासै मसाल रेलि खालायनाय आरो हमजां रेलि खालायनाय दिनै बबागार नेतृत्वे आरो बाहायनो दिनै बर' गोबांमा फाइमानो फायनाय जों खागा दिनै अलरेडि जों दिनै सुरुं थांगा दिनै केम्पेइन जों खागाव फायनाय एडिसि इलेक्शनाव जों गोबांमा सिट दाय पास खालायनाय जों सरकार खालायनाय आरो जि टार्गेट बने बागै जों दिनै जत्त दिनर लकाल बर'रक खाथिखा बर' बुथिखा दै बर' बखा थांसाजाक आगामी दिनाव बर' गोबांमा दैबो दिनै मथाव बर' फाय जुग फायनाय दिनै अरन सिख्लारक दिनै बुरि बदलक बेलायखौनो बर' खास रांजाक बने बागै जों दिनै प्रमाण माखा दिनै काथलिया बाजाराव आरो गोबांमा बर' फायखा बे खोना बाहायनो जों दिनै टार्गेट दङ दिनै 10-12 बर' फायनाय अबो दिनै टार्गेट आं खागाव आरो साउथनि बर'रक आगोलनि सोलाय दैनि बर' फैसा ग्राक संगठन थिसानाय होननाय आं दिनै दिब्रामा थानो आं फैयो हामबाय सर किसिसा सोंमुं लुकुरक जे कमेन्ट खाय तमानि फेसबुक यूट्यूब रग ससियेल मिडिया रग जे थांनाय साल किसिसा सिगां बरम गोनां तिफ्रासा हामग्रा मन्त्रि जे बिनि खुक्ति पेरजाक बाक्सा तक सरि पोल्ट्री बुकुर खुंमा हेके खुगि खिमना हिनि सामने तै अबरते लुकुरक छिना मुसुङै तं कमेन्ट खाय जोंनो सामने अबरते किसा सागरि सर बेलायखेनो लासैबो सोंसा वानामा सोंसा अब जों साइमनो बिजि अब सम्भव के बिजिबि नेता गुबुननि नेता आरो गुबुन पार्टी नेता रखम है मंगला बिजिबि नेता समुखा थांनाय विधानसभा होयनो
BJP नेता आइन नॉर्थ त्रिपुरानि BJP MLA ने विधानसभा बिसिगो माने फिल्म चित्रा नाय दङ अब जों नुखा प्रमाण माखा आबो बर कुनो एक्शन नाया अब बेले रासम सिंसा आरो फिल्म चित्रा नाय ब्लू फिल्म नाय बतंगो नि पवित्र विधानसभा बिसिगो अब जों नुखा अब सोशल मीडिया भाइरल का अब बर एक्शन करे दिनै विकास हाय मन्त्री সাংবিধানিক একটা সময় ডাংজাক বহামাই তিনি কক সাকা আবো আনকনস্টিটিউশনাল আনপার্লামেন্টারি স্পিচ আবো বেলাইখিন নিন্দানীয় লাজম সিংসা আংখা কিন্তু আবো বিজেপি নি সম্ভব বিজেপি করো একশন নাগলাক বড় বড় তেই বুঝ এনকারেজ লই দং বড় जों लुखा थानाय कयदिननि स्पिच सामानि কক सामानि उलावनो नेक्स्ट देगो नि चाखमा गादो खुद माने विकास देबर माने सिदो गन्दलुं थांगा उला तिनि तेरा माथा कयमिनो लामा कासे बड़ बुखा अमा एकटा प्रमाण थांगा किन्तु आमनो तो बनामा संसा जे अमाहाय जे कपाल हामदिया जों हमानो तिनि कालचार मिनिस्टार खुद मिनिस्टार अमाहाय কক सामानि अब तो साइनाका तो अब दुर्भाग्य अब पाब्लिक जवाबनाय आबनि बेपरे जों কক साया बरनि पार्टी बर सालायनाय किन्तु जोंनि पाब्लिक सेन्टिमेन्ट पाब्लिकनि रिएक्शन ताबक जों फल मोनदों हामबाय